खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 28 आगस्ट समबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं गेवलां हाज'हारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। दिनै नोंथाङा सोरजोंबा नांज्लायनो हागौ, सोरजोंबा नोंथाङा सोमोन्दो गावस्रानो हागौ। सोमोन्दो गावस्रानायखौ लानानै नोंथांनि दुखु सोमजिगोन। वृश्चिक राशि। नोंथांनि देहायाव दिनै बेराम आजार सोमजिनो हागौ। बेराम आजारजों नोंथाङा दिनै गोबां खस्थ' मोननो हागौ। नोंथाङा सांग्रां जानाया मोजां। मिथुन राशि। गोसोआव सोरनिबा फारसे अननाय सोमजिगोन। साननाय लुबैनायफोरा बारा जागोन। गोसोआ सोरखौबा गोबां मोननो हास्थायगोन। कर्कट राशि। नोंथाङा दिनै सोरजोंबा मोजां मोनलायगोन। गावनि अनजालिनि फारसे अननाय हास्थायनाया बांगोन। गोसोआव गोबां सिमां मिजिं जाखांफैगोन। सिंह राशि। खामानि मावनायाव गोसोआ लोरबां जागोन। गोसोआव साननाय हनायफ्रा बांसिन जागोन। साननाय हनायजोंनो माखौबा लानानै गोसोआव गिनाय सोमजिगोन। कन्या राशि। गोसोआव गिनाय सोमजिगोन। खामानि मावनायाव सोरजोंबा बुंजानो हागौ। खामानिखौ लानानै गोसोआव गिनाय सोमजिगोन। तुला राशि। दिनै नोंथांनि साना मोजां। साननाय हनायफोरा जाफुंसारगोन। आनजाद होदोंब्ला आनजाद उथ्रिसार जानो हागोन। मावनो लानाय खामानिफ्रा गासैबो जाफुंसारगोन। वृश्चिक राशि। नोंथांनि दिनैनि साना मोजां जानाय नङा। दिनै नोंथांनि न'खराव दावराव दावसि जागोन। दावराव दावसिजों नोंथांनि न'खराव असान्थि थासारि फैगोन। धनु राशि। दिनै नोंथाङा बेफार फालांगि खालामोब्ला मुलाम्फा जागोन। लटारि लायोब्ला मोननायनि आसा दं। दिनै नोंथाङा दोहोन आरजिनो हागोन। मकर राशि। नोंथाङा दिनै गोबां जेंना जेंसिजों सहायनो गोनां जागोन। सुथुरनि नोजोरा नोंथांनि फारसे बांगोन। नोंथांखौ सुथुरा खैफोदाव खोख्लैनो हागौ। नोंथाङा सांग्रां थानाया मोजां। कुम्भ राशि। बेफार फालांगियाव दिनै नोंथाङा मुलाम्फा जागोन। न'खराव गोजोन थासारि फैगोन। दिनै नोंथाङा गोबां धोन सम्पति आरजिनो हागोन। मीन राशि। नोंथांनि न'खरा दिनै खुसिजों बुंफबगोन। न'खराव सोरबा साख्रि मोननो हागौ। न'खराव साख्रि मोननायखौ लानानै गोबां रंजानाय फैगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। चिराङाव सावस्रि सिबिथायनि थाखाय मोनसे मोजां फाहामथायनि राहाखौ लानानै फैदों एसटि क्लिनिकआ। आथिखालाव सुबुंनि देहायाव नुजाथिबाय थानाय डायबिटिस बेरामनि थाखाय मोजां फाहामथाय होयो एसटि क्लिनिकआ। चिरां जिल्लानि SBI काजलगाव ब्रान्चनि लांगोनायाव फसंनाय एसटि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि अनगायैबो फाहामथाय होबावगोन लिभारनि जेंना आरो माखासे सरासनस्रा बेमारफोर। बे एसटि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि फाहामथायखौ होगोन जर'खा फाहामगिरि डक्टर समिक देबा। नोंथांमोना फुं आरो मोनाबिलि समावबो बे क्लिनिकआव फाहामथाय लानो हागोन। डक्टर, लेबरेटरि, मुलि, ECG सिबिथायनि खाबुफोरखौ बे एसटि क्लिनिकआव मोनजोबगोन। जुदि एसटि क्लिनिकआव रायजो राजाफ्रा गाव गावनि देहायारि जेंनाखौ फाहामथाय लानोबा नैबे मबाइल नम्बर 7002293924 एबा 9954687336 आव थोंजों मुं थिसननो हागोन।